दा कर'नानि जि मोनसे गाज्रि सम सोलिगासिनो दङ आरो बेनि थाखाय क्ल'सलि अबजार्भ खालामनो मनिटरिं खालामनो थाखाय गासैबो मन्थ्रिफोरखौ बिबान होनाय जादों। आंखौ चिरां, क'क्राझार आरो बाक्सा आं अलरेडि बाक्सायाव नायबाय। बाक्सानि थासारिया दाबो गुबुननि रुजुनायाव जोबोद मोजां, थेवब्लाबो बहायबो इनफेक्शना अलरेडि जाबाय। नाथाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जि थासारि गोबां मोजां नङा। मैयासो बहाय 7 मानसि थैनानै थांदों आरो सानसेयावनो 7 मानसि कर'नायाव गोबां जाहोन दङ। बाहाय टेस्टिंफ्रा नांगौबादि जायाखै। पाब्लिकफ्राबो ओंखारबोनांगोन गाव गावनो टेस्टिं खालामनो थाखाय। लोगोसे भेक्सिनफोरखौ आंखाल जादों न' डाउट, खिन्थु आंखाल जायाब्लाबो भेक्सिनफोरखौ दिनैहाय लानो थाखाय जेरैबायदि आवगायबोनांगौ बेफोराव एसे खम नुनो मोनदों। दा बयबो भेक्सिन लानांगौ। भेक्सिननि आंखाल दंब्लाबो भेक्सिनखौ लाथारनांगौ। सानसे साननै आंखाल जानो हागौ, सानसे साननै उनाव भेक्सिनफ्रा सफैगोन। फारसेथिं बाहाय अक्सिजेननि जेंना एफा जायो सम सम, नाथाय बुरजा जायाखै। थिगैनो दं, अक्सिजेननि जेंनाफोरखौबो जोङो सरकारनि तरफनिफ्राय नांगौबायदि साप्लाय होनायनि बेब'स्थाफोरखौ खालामगासिनो दं। बिटिसिआबो खालामगासिनो दं। पाब्लिक एवारनेस, गावनो गावखौ रैखा खालामनाय नङाबा बे बेरामनिफ्राय रावबो रैखा जानाय नङा। बेनिखायनो दानि जि कर'ना बे एसे गोब्राबसिन मोनसे नेचारनि, आरो बे गोब्राबसिन नेचारनि कर'नाजों जुजिनांगौबा जोंबो एसे गोब्राब परिस्थिति, गोब्राब मोनसे प्रिपारेसन लानांगोन। फारसेथिं जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै 4 जिल्ला बिटिआरनि बाहाय बयनिफ्रायबो बांसिन कर'नानि केस मोननाय जादों। थ' बेखायनो जोङो दिनै जुजिनांगोन। बयबो सांग्रां जानांगौ, भेक्सिनखौ लानांगौ, सेनिटाइज लानांगौ, मास्क गाननांगौ, बेफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन। फैगौ 15 दिना बयनिबो थाखाय जोबोद गोब्राब दिन मोनसे जादों। आरो बे 15 दिनखौ बारलांनो हायोबा जों आसा खालामो जे हयतोबा कर'नानि जि इनफेक्शननि रेट बे खमायलांनांगोन एबा खमायलांनोबो हागौ। नाथाय जुदिও खमायाबा आरो बेनिफ्राय गाज्रिसिन मोनसे थासारि जुदि फैयोबा जोङो सरकारा बेनिफ्राय गोब्राबसिन मोनसे राहा लानो बाध्य जागोन। थ' बेखौ जाहाथे फैया, बेनिखायनो जों रायजो राजाफ्रा गावनो गाव कर'नानिफ्राय बासायनो थाखाय सांग्रांथिखौ लानांगौ। दा बे अक्सिजेन जेनेरेसन आरो बियो चिराङाव बसायदोंब्लाबो बेनि केपासिटिया दस्रा डिस्ट्रिक्टआवबो हरनो हागोन लासैनोब्लाबो। नाथाय चिराङाव बियो फैनाया जोबोद मोजां बिटिसि ओनसोलनि थाखायनो। आरो अक्सिजेननि जि आंखाल बेखौ फोजोबनो थाखाय बाहाय जोङो बिनिफ्रायबो हेल्प मोनगोन। आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो अक्सिजेन साप्लाइखौ एभेलेबल खालामनो थाखाय बेब'स्थाफोरखौ लागासिनो दं। हागैया, बे मोनसे प्राकृतिक दुर्जग बा नेचारेल डिसेस्टार होननानै बुंजायो। आरो नेचारेल डिसेस्टार, नेचारेल केलामिटि बियो बेवहाय रावहाबो रावनिबो आखाइ गैया। बेनिखायनो दिनै सोलोंथाइ बिथिङाव दिनैहाय मोनसे खहा जागासिनो दं। नाथाय गभर्नमेन्टआ बेनि थाखायबो राहा लाबाय थादों। इमिडियेटलि माखासे पलिसिखौ फोसावगोन।